आंथ' नुफैनानै दा आं बांसिन दुखु मोनदों ओरैनो ससियेल मिडियाआव नुनानै आं जोबोद दुखु मोनबाय थाखादोंमोन बिदि दुखुथिया न'खरखौ दा फैनानै नुफिननानै आरो आं बांसिन गोसोआव जोबोद दुखु मोननाय फैदों आरो दिनै बिथांनि बागै माबायदिहाय जास्टिसनि बागै फोरमायनो आं बेखौनो लुबैयो थाबैनो जोङो जास्टिसखौ मोननो हाथों ओमफ्राय नोंथांनिफ्राय माबाफोर सहाय बेबायदि आं दा जोंनिनो आंनि टिमखौ आं आरबि फिल्म प्रडाक्सननिफ्राय फैदों ओंखायनो बे दुखुथिया न'खरनो आङो जा हायो एसे आं अनसुंथाइ होफैबाय आरो जाय जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेराव फिन जाफिननो नांलामोन दा सोरनि फाव फान्दायनायाव जाना थांखो जोबोद दुखुनि बाथ्रा न'खरखौ नायफैनानै जोबोद दुखु मोनदों आरो जाय भिक्टिमा बेबायदि दुखुखौ उन्दै समावनो नै बिफायाखौ सिनायस'यै समाव बेबायदि बिफा गोमाजानांबाय हिन्जावा फिसाय गोमाजानांबाय बे दुखुथिया न'खरा जाहाथे थाबैनो मोनसे थार बिजिरनाय जास्टिसखौ मोनो बिनि थाखाय आङो सोरखारनि जाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारनिसिम बेखौनो खावलायो जाहाथे न'खरा थाबैनो बे थार नायबिजिरनायखौ बिजिरनानै थाबैनो बिसोरनो मोनसे जास्टिसखौ होयो बेखौनो खावलायनाय थाबाय बिथां जोंसार मोसाहारिनि बिखायाव 15 साननि गथ' दङ माबायदिहाय फोरमायनो सानदों दा जोंथ' गोसोआव दुखु मोनदोंब्लाबो जेनेबा जायहा सैनांनानै दङ जायनि देहाया गोख्रोङानो जाजोबाखैमोन बे समाव 15 दिन 15 साननि गेजेराव दा गावनो सासे माने लोरबां फिजिकेलि लोरबां समाव आरोबाव मेन्टेलि बेफोरबायदि जा मेन्टेलि माबाखौ लानांबाय बियो बिनि गोसोआवसो दंसै आं बेफोरखौ बांद्राय माबानो थांला गोथौसिम जायखिजाया दा जोङो खुदिया सासे दङ दा बे खुदियाखौ दा फेदेरनानै बिनि एजुकेसन गासिबो बिनि जि लाइफनि जेसेबां नांगौ बेखौ मोजां फेदेरलांनो थाखाय बेफोर गासिखौबो जों बयबो ज' लोगो नांनानै जों नायलांनांगोन आरो बेल' नङा गोबां बिदिनो गथ'फोर दंबावो जोंनि बर' ससाइटियाव बेफोरखौबो जों बयबो ज' लोगो नांनानै नायलांनांगोन आरो आं बेखौल' बुंनो सानो बाखि आं बांद्राय गोथौसिम बुंथ'ला आरो